Hi, my subscribers. Hi. Okay. So, this video compilation माने जाहैबाय मोननै मोनथामसो टपिक थागोन जेरावहाय आं रायलायगोन ओके सो फर्स्ट टपिकखौ रायलायनि कि आं मानो एक्टिभ गैयामोन ससियेल मिडियायाव होन एबा यूट्यूबाव होन ओके मालाबा पोस्ट होदोंमोन खोमा कमिउनिटि पोस्टआवल' बेल' आरो ओके सो आंनि प्रब्लेमा 2022 निफ्रायनो सुरु जाखादों ओके 2022 मेबी अक्ट'बरनिफ्राय सुरु जादों ओके अक्ट'बरनिफ्राय जेरावहाय माने लाइक ओके फाइन बे आंनि मादारनि इशुमोन एन्ड माइ लाइक इदिनो आरो फिसा इशुमोन ओके आंनिया स' बेयावहाय इशुआथ' सल्भ जाबाय एक्चुअलि ओके दासिम माने सल्भ जाहैखाबाय लाइक साननै सानथामल' जादों मादारनि अपारेशन जानायाबो ओके स' साननै सानथामल' जादों बिराद गोबावनिफ्राय जादों बे प्रब्लेमा बाट सल्भ जाबाय एन्ड आंनि फेमिलि इशु माने लाइक फाइनेन्सियेल इशु बिराद सोलिबाय थादोंमोन आंनि फेमिलियाव ओके स' द्याट्स द रिजन कि आं भिडिअ होनो हायाखै मानो होनबा आं एसे टाइम होनो गोसो गैथ'वामोन माने ससियेल मिडियायावहाय लाइक द्याट्स माइ हबि सिस्टेमसो बेयो ओके बे इउटुबा आंनि हबिसो द्याट्स द रिजन कि आं भिडिअ होनो हायाखै आरो बारा इम्पर्टेन्टबो लाखिया आं इउटुबखौ सम समल' इम्पर्टेन्ट लायो सम इम्पर्टेन्ट लाया जेब्लाहाय लाइक हाइलि सेन्सिटिभ जायागौमानि माने आं इम्पर्टेन्ट लाखिया द्याट्स द रिजन कि आं इउटुबावहाय लाइक रेन्डमलि फैलाबायो मालाबा फैबाय गोबावजों खनसे थालायबाय ब्रेक लालायबाय फैलायबाय इदि खालामो ओके बाट फ्रम नाउ अनवर्ड्स आं सानदों कि लेट्स डू द भिडिअ प्रपारलि ओके रिलेभेन्ट जानोसै इउटुबावहाय माने फैगोन सप्तायाव लाइक मोननै मोनथामसो भिडिअ लाबोगोन इदि सेस्था खालामसै आं एन्ड सेकेन्डआ जाहैबाय कि पडकास्टनि बागैबो रायलायगोन ओके बाट आं शेयार खालामनो गोसो गैयामोन फेमिलि इशुसफोरखौ पाब्लिकलि ओके बाट आं एसे एनैल' खोन्थाबाय कि आंनि फेमिलि इशु सोलिबाय थादोंमोन मानो होनबा लाइक सिम्पेथि गेन खालामनो गोसो गैया ओके सिम्पेथि गेन खालामनानै माने एकदमबारे भेरि माच प्रब्लेम ब्र' इदि टाइपनि खालामनो गोसो गैया ओके नाउ कम टु द पडकास्ट आं पडकास्ट मानो होला यु नो ओके आं भिडिअ बानायखादोंमोन लास्ट टाइम मानि थाखाय पडकास्टखौ आं गारनो नागिरबाय आरो मानो गारदों बेखौ नोंसोर मिथिखासै एन्ड द थिं इज दिस कि लाइक पडकास्टआ इन फिउचार फैगोन ओके दङ आं सानै मानसिजों रायलायदों लाइक सामवान सेड कि रेपारफोरजों एसे लाबो होननानै स' बेखौबो आं ट्राइ खालामगासिनो कन्टेक्ट खालामबाय अलरेडि आई थिंक यु नो बेनि मुङा जाहैबाय चपार ब्रेड ओके 2016-17 आई थिंक बे समावहाय बिराद फेमास जादोंमोन बिसोरो नोजोर बेनजों दंमोन बिसोरो ओके बियो माने चपार ब्रेडआ ओके स' बेखौहाय ट्राइ खालामगासिनो आङो अलरेडि कन्टेक्टआव माने रायलायखाबाय डिसकास खालामखाबाय बिदि खालामो होननानै बाट खनसेल' जों लोगो हमलायनांगौ ओमफ्रायसो भिडिअ बानायगोन बिदि प्लेनिं खालामदों स' फैगोन ओके रेपार्सफोरजोंबो फैगोन एन्ड साम गिदिर दङ जाया फैनो नागिरगासिनो आंनि पडकास्टआव बाट मेबी देयर विल बी 2-3 एपिसोड्स अनलि ओके 2-3 एपिसोड्सनि बारा आं बानाया बायदि मोनदां एन्ड नाउ कम टु द थर्ड वन यार बिराद नुगासिनो आं दासान्दि ओके लाइक बिराद नुगासिनो लाइक people are very crazy about this कि भाइरेल जालाबायनाय सोरबा बखिलाबायनाय कन्ट्रोभर्सिस इसिम नुवाखै बाट मोननै मोनथामसो कन्ट्रोभर्सिस नुदों आङो ओके मोननै मोनथामसो कन्ट्रोभर्सिस नुदों आरो स्टेटमेन्ट्स होनायफ्राबो बिराद लाइक भेरि मा होनबावनो फुलिश स्टेटमेन्ट्सफोर होदों स' बिनि सायाव दायो रायलायनो गोसो गैला मानो होनबा बे कन्ट्रोभर्सियाव जोबखाबाय आं बिनि सायावहाय बखिबावनो गोसो गैला ओके मानो होनबा दा आं खालामफिनगोन आरोबाव बांसिन हाई कन्ट्रोभर्सि जाहैगोन ओके द्याट्स द रिजन ओके स' डन्ट वारि आं भिडिअ लाबोगोन इट विल टेक टाइम फर मी टु मुभ अन बे प्रब्लेम्सफोरनिफ्राय मुभ अन खालामनो टाइम लागोन एसेल' बाट एटलिस्ट आइ विल ट्राइ माइ बेस्ट टु ब्रिं भिडिअस आरो दायो आङो खामानि मावगासिनो न'आवनो ओके एसे न'फोरखौ रिपेयार खालामगासिनो द्याट्स द रिजन कि आं भिडिअबो होनो हायाखै सम होनो हायाखै भिडिअआवबो स' डन्ट वारि अबाउट दिस एन्ड आइल काम बेक एन्ड लास्ट जाय मिटआप खालामनो गोसो ब्रादार रिमलनि हाबायाव फै मानो होनबा इनभाइटेसन मोनदों आंबो रिमल ब्रादारनिफ्राय स' बेवहाय आं थांगोन 16आव जाहैगोन बिनि वेडिङा ओके स' 16आव जाहैगोन आं एडभान्सआवनो थाहैगोन उदालगुरियावहाय 15आव थाहैगोन आङो एन्ड जाय गोसो लोगो हमनो गोसो काम इन 16 रिमल ब्रादारनि हाबायावहाय स' जों मिटआप खालामगोन एन्ड डन्ट वारि यार नोंसोर सानदों खोमा कि लाइक जि केमेरा नुयो बेखौहाय आउटआव बेलेग जागोन नों चिल गाय ब्र' आं लाइक चिल गाय माने आङो आई डोन्ट गिभ ए शेट अबाउट दिस कि आं बिराद एटिटिउड वाला नङा बिदि नङा ओके आं जेरै दङ बिदिनोखा मानो होनबा नोंसोरो सोंनो हागोन जाय आंजों थाफादों इउटुबार्सफोर बिसोरनाव सोंनो हागोन आं माबायदि
So बेसिमनोसै love you all and peace out आरो always be happy oh sorry मोनसे last को पुरा BTR मोनबाय and I'm happy for this कि को पुरा BTR मोनबाय at last okay let's see what will happen BTR मोनबाय बा एसे जब सबबो मोननो हागौदां YouTube खौ गारनानै जबफोर मोनबा मोजां नङा होमबा लाइक बेसेबां प्राइभेट जब मावबावनो बालांबाय okay so बेसिमनोसै love you all and peace out